खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआव फिरसे बरायहरनाय थालायबाय दा बेलासेनि 6ता ग्रोब जाबाय आरो 6ता पास जाबाय आरो ओमफ्राय दायो आङो देलायदों ओरै एसे थाबायहैनो बा साहा लोंनानै थांसै आरो गथ'फ्राबो बेलासेनि गेलेफैबाय ओमफ्राय आङो साहा लोंनानै बे बोरायनि जुथा सेरावनो लोङो मोनामनायाथ' मोनामो बेफोरखौ बांद्राय गानबाय थाया बियो मालाबाल' गानबाय थायो ओमफ्राय गानबाय थाग्राया दस्राखा आरो बेखौ बबेबा बाहेरायाव थांनायाव गानो ओमफ्राय बै सिंनि जरासेखौ इन्टारभिउ एसे माबा माबिबा गानो आरो जुथाफोरानो जराबैसे लोगोफोर बेलासियाव गानग्राया आरो फुङाव गानग्राया बियो ओमफ्राय दंबावोसो बाहाय जि जुथा ड्रेसखौल' बायो ओमफ्राय ओरैनो नर्मेल गस्ला लंपेन्टफोर बायनो नागिरा इयो आंजों रायजानानैसो बायो एसेबाबो देलायजानो लुबैयो ना होमबा सुटिफोराव थांबा गोदान गानजानो लुबैयो बेनो बे दादुलाला बोरैबाथार बायनो गोसो गैया ओमफ्राय ड्रेसखौबा हले बिराद बायनो गोसो जागोन दाख्लैबो रायजाबाय आंजों जरासे ड्रेस आर्मिफोरना ड्रेसा सोलायबाय लोगोफोर जायफोरा आंनि बायदि जोंनि बायदि आर्मि दस्राफोरनिखौ आं मिथिया जायखिजाया जोंना डिफेन्सना आरो डिफेन्स होनबा जेनेबा आर्मि एयारफर्स नेभि सोलायबाय बे मोनथामना सोलायबाय आरो ओमफ्राय आं दस्राफोरनिखौ मिथिया लोगोफोर डिफेन्स होनबा बे मोनथामा गोलैयो नालाय आर्मि नेभि एयारफर्स सोरबा मिथिखायो जानांगौ ओमफ्राय सोरबा मिथियाबो जानांगौ आरो ओमफ्राय सोलायबाय ड्रेसा आगोलनियाबो मोजांमोन ओमफ्राय दानिखौ बोरैबासो नुयो आरो एसे आमेरिकानि बायदि नुयो आरो बे सिदाया बियो गुवाहाटियाव थांसिगोन ओमफ्राय आंनि सिगाङाव होनदों आरो मानेबा मारै थाहैनांगौ मानांगौ नोंसिनि गुवाहाटियाव मायाव ओमफ्राय आंबो सिगिसिनो आरोना बिराद जिबौ दं जिबौ नुगोन मागोन बेफोरबायदि होनो आरो आं ओमफ्राय बिसोरा बोरै गियो आरोना बिसोरो बिदि होनबाथाय दंनायाथ' दंखायो बेफोरावबो दं होनबाबो जोंनि आसामखौ एखे जोंगोलै सानथारा आरो ओमफ्राय बेखायनो थांसिगोन बिसोरो दा बावैनो एसे जुथुमबाय बायदि मोन्दों आङो दाख्लै न'आवबो थांनानै फैखांबाय ओमफ्राय डाइरेक्ट थांसिगोन बायदि मोन्दों आङो बिदिनो लोगोफोर सोरबा आसामथिं जों बिथिं सोरबा बबेथिं मा होनोमोनलाय थफ्ला गारहर जानोबो ओरै फिउ थायो नै गेलेग्रायाबो दाख्लैसो लगायदों 6 मासानो जायाखै बायला बुयला जाजोब्बाय फै आयौ आं गेलेबा गिथारो अबावबा नांहैलाबायो खेबसे मालाबा सिङाव नांजाखांबाय आङो खारनाङालै भगबान जोंनि बायदि ना मामि जोंनि आसामनि बायदि आंनो सानदों फन रायलायगासिनो दांनाङा बाबा हैलां मैलां दिल्लीयावसो जि मोजां बेफोरो बैसोरखौ देखाय गथ'फोरखौ फोरनो नै वालनि उनावनो बाहेरा सिभिलियानफोर आरो मा देखायनांगौ गथ'फोरखौ देखायनांगौनोहाय गावनि लोगोफोरखौ जा पस्टिं थांसिगोन ना मामि नुबालाय सोर होन दे एसे दामहाय गथ'फोरनि गस्लाफ्राबो बोरै फेदेरबावगोन फोलावबावगोन लोगोफोर ना होमबा हाथायाव थांदोंमोन हाथायाव नोंबो बाबा नै पर्दा गांनै लाबोबाय दंखायोमोन दंनायालाय नै बिदि आंनाव दंखायो 9 खान ना 10 खान ओमफ्राय बै खोरखियाव होनो थरमगोन ना मागोनथाय एसे नस्थ' जानो हागौ दाम खमि बुस्थु नालाय नै बेफोरनो देन आंना जेबो जाखाया बेफोरो खाथुमबाबो माबाबो जेबो जाखाया खेवबानो माबाफिनो ओमफ्राय लोगोफोर मामिनो गस्ला लाबोदों होनदो मामि फैलाय आंखौ ओरै हमनानै फैलाय मा बिदिनो दे नै 300नि बाबा हामगोन ना हामा मामि नोङो ओमफ्राय बे जिया दाख्लै बार्थडेनिया लोगोफोर थाइसे थाइनैनि नङा आयौ 1500नि बे गस्लाया
ओमफ्राय बेखौ नायदो 300निखौ नायदो लोगोफोर बैनिफ्रायसो साबसिन आरो बे जिया बे गांसे ओमफ्राय बेलाय क्रेप आरो क्रेपबाबो बैनिफ्राय साबसिन होनगोन आङो गासिबो 300निनो ओमफ्राय नैखौ ब्लु कालार लाबोबाय आरो समायगोन ना समाया खौ मोजां मोनथारदों आं लोगोफोर जोंना गथ'आ बिया बिमायासो लुबैनानै बायनानै होफैयो ओमफ्राय बे लंपेन्टआ 200 मोननाया जा लंपेन्टआबो ए बे लंपेन्टआ 250 ओमफ्राय गानबाय थायो बियो मोजां बियो जिन्स बयलार लाबोबाय गाबोन माबाजों जानो मा होनोलाय बहलजों जानो लोगोफोर ओमफ्राय दा ना फ्राय एवगासिनो ना फिसासो ना मावा नै जागायलायबाय टमेट'खौ होखागोन आङो बे मोनायावनो सोमनानै दोननाय खेबनै गाबोनसै आरो नै बेखौ होबा थाब जायो आरो ना देखानाय थाबा फुङाव आं बिदि खालामबाय दा टमेट'खौ हासिगोन मानायाव आं संख्रि एसे होयो दुन्दिया एसे होनो र' दिनै सामफ्रामबोनि बायदि मावलायबाय नै लोगोफोर बिफायाबो 7थायावनो थांगोननो बेखायनो बिफा फिसा एखे टाइमावनो थांगोन दिनै बेखायनो बानायबाय आरोना फारसेथिं साहा फुदुंगासिनो ओमफ्राय मैगंखौबो मा संनो मा सङा जायो ना होमबा बेखायनो बे बुटखौनो मोनायाव सोमनानै दोनखादोंमोन नालाय बेखौनो संबाय आरो आं ओमफ्राय बिदिनो आटाफोरखौबो नानानै दोनखाबाय लोगोफोर ओमफ्राय बिदि जिखौ बिदि बबा आटा गोलैनाया खम जानानै आराम जायो आरोना बा गोलैला गोलैलि जाया लेथ्रा जाया आरो मोनबाय लोगोफोर सामफ्रामबो माथो हरनो बेफोरखौनो संसारनानै हरनांगौ उफाय गैया गोरानबासो चिकेन आराम जायो नालाय गोरान खालामनानै हरबाय आरो मोजां मोना गोदान ड्रेस दामनि थाखायनो मोजां जानांगौ दामानो जाथारबाय बेसेबां दाम गांसेयाव 2000 जियानो माबामोन ना 2400 जियानो 2400 सुनाया बेसेबां सुनाया बाब 3000 गंसे गांसे ड्रेसावनो बाब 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 दा जिया 1850 जाबाय एसे खम जाबाय नेम प्लेटआ लागायबाय बावलायबावो मोनायाव लागायदोंमोन नै मा दस्रा नुखो कालारखौलाय गोजानाव थानानै मा बायनानै जागोन लोगोफोर नै 30 थाखा फवाबा बेसेबां जागोन 60 थाखा 120 थाखा केजि लोगोफोर बहला 120 थाखाबा मा जागोन गासिबो दाम गासिबो 30 थाखा फवा 40 थाखा फवा गोजा मैगंफोरा मैया आं हाथायाव थांदोंमोन ना मोनासियाव जारलासो लोगोफोर आलुआबो बिदिनो 40 ना 50 40आथ' नंखागौ ओमफ्राय 40 45 जायो आरो एखमबा थाइबा 10 थाखा बारा बिदि जायो आरो ओमफ्राय मैगं जायाबानो थानो हाया ओंख्रि जायाबानो थानो हाया जोंहा आरो हनै बेदरजों बयलारजों बेजों संसै आं मैयानो होनखादोंमोन ना आं बेखौनो जानो होननानै लाबोखाथारदों आरो माबोरै संसार खुंगोन होनदो दहाय बावनानै केरेलाबो हाफ्रांबावबायसो आङो ओमफ्राय बेखौ मोनायाव जानोसै दा आं केरेलाखौबो
ओरैबो जारला जाबाय आंनि दिनैनि ओंख्रिया केरेलाखौ मोनायाव जानो बायो आङो बाव उफाय गैया मोनायाव जानो बानायनिखायनो दंबाय थायोमोन बियो ओमफ्राय बहलजों बयलारखौ जानो लुबैनानै लाबोथारबाय ओमफ्राय आरो बेदरखौ मोनायाव जानो बायो आरो आं माने जायोसो जाया नङा जायो ओमफ्राय गोसोआव जाबाबो बिदिनो बोरैबा सुखुवा मोनो आरो आं ओमफ्राय दा बेखौनो संसै आङो दाख्लै इमारजेन्सि स्कुल बन्द होलायदोंमोन ना अखा हागोन बुरजा अखा हागोन होननानै हेभि रेननि थाखाय ओमफ्राय हनै दाख्लैबो हायाखै साननै जाबाय लोगोफोर अखायानो गैया मैयाबो सान्दुं दुंदों दाख्लैबो जे दिनखालि होदों हिदिबाबो हाखायाखैनो स्रां स्रांसो जादों खिन्थु दिनै एसे बोरैबा जादों आरोना संगासिनो लोगोफोर न' सुखांबाय एसे लेट जाजानो गिनानै आङो संग्रोलायबाय आरोना बेदर एवगासिनो संगासिनो ओमफ्राय आङो इयाव जिरायनानै संदों लोगोफोर इदिटबो खालामदों ओमफ्राय नै इदि नङाबा खामब्र'बायगोन ना कारेन्ट थांदोंमोन खामफ्लांबायगोन ना बेखायनो आङो गिनानै गोथाव जानो लुबैदोंबाथ' एसे ना होमबा मोजां एवग्रोबाय आङो बेदरखौ ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय